Hello लोगोफोर आंहा न'आव फैदों ओमफ्राय नै आंहा हारसिंनो बयलार फ्राय आलु फ्राय बानायदों मालाय बयलार जायानो माखासेया अमासो जायोनो ओमफ्राय आंहा बैसागु अमा जायै बिराद अमा जानो बाबाय लोगोफोर बिनिखायनो बयलार बेदरसो लायबाय लकेल दाउखौबो दाउ खाना दोनदोंमोननो मालाय ओमफ्राय आङो फायाना बुंहरबाय नालाय न'आव आलासि जानो ओमफ्राय उगारबायनो ओमफ्राय उनाव आरो गोसोआ जाब्रबबाय थांनो होननानै न'आव ओमफ्राय फायब्रबस्राबाय आरोना ओमफ्राय माहाथो मोनब्रबनो ओमफ्राय बयलारखौनो माहाय लायबाय आरोना आंनो थाखाय ओमफ्राय नै माखासेफोरनिया अमा संगोन लोगोफोर अमा आं बैसागु अमा जायै बाबायहाय लोगोफोर बिनिखायनो आङो बयलारसो जानोसै बयलारजों आलु फ्राय बानायना जानोसै ओमफ्राय दालि संखांबाय लोगोफोर दालियाबो नैबेयाव नै दालि संखांबाय जानोसै बिबैनि न'आव फैदोंहाय लोगोफोर नै माबा दै होरि दै माहा दिनदों माहा मादों दैसो गेलेनो नागिरबाय थायो फिसालाया नै बिमाइजों दङ ओमफ्राय आङो बेदर एवगासिनो दं आरोना लोगोफोर बिराद जारलासै आयै उन्दुदोंमोन लोगोफोर ओमफ्राय लामा खाथि नालाय मेन रड खाथि नालाय लोगोफोर गारि थांलाय फैलायजोंनो माने दावराव खोनाबाय थायो नालाय ओमफ्राय उन्दुनायानो सिखारबाय दसेनो लोगोफोर नै माखो दांहोयो हनै गेलेनायानो बेलेगसो बिनिया दैल' गेलेनो नागिरो हाय पापा जै ओइ आमाय थांदो आमायदो थांलै आमायदों थांलै आमायदों दों आमाय होनदो नै आमाया थांबाय आमाय फैयो नै मददा दै खोलैजोबनानै इसिंखौनो न'खौनो लिरजोबनांबाय लोगोफोर नै दै गेलेनाया बिमाइजों लिरजोबस्रानांबाय नै बिबिया लिरजोब्बाय नै बैयाव दै दिन्दोंमोन ना बेखौनो मालाय खोलैजोब्बाय लिरस्राबाय नै आंखौ नुजाहैयो नै बिबारा जि मोजां बारखादोंहाय लोगोफोर गुलाब बारखादों नै बिथिंबो सिगां बिराद गायखायोमोनहाय लोगोफोर बिबार दायो बायोसै जोंहानि बाख्रिया लोगोफोर जोंहानि बाख्रिया नै बेबायदिमोन सिगां आङो ना न'आव थायोब्ला सिख्लायावहा नैबे सिरियाव बिथिंबो बिबार दोनोमोन टाबावहाय बिथिंबो बिबार ओमफ्राय नैबे खनायाव मोनसे बिबार नैबे मोनसे खनायाव बिबार थिखोनानै दोनोमोन लोगोफोर ओमफ्राय नै ओरैजाय बिबार थाजोबोमोन आरोना लोगोफोर दायो नै बिबारानो गैला लांदांसो जाजोब्बाय Ding mama deh bihu mosanse kalikan nilai halo mama deh bihu mosanse papa bihu mosani deh amai thane gabai आमाय थानाया सोरबा गाबो आंखौ नुनायखाय नुदो दे तुतान दे मा आंबो तुतान होगोन दे तुतान होदे आंबो तुतान होगोन मामा नों तुतान होनना बुंदो दे ओइ मामा इयो मा बुस्थु बा नायलाय सुपार याव बा जागो बुच्चु मा mama conang ni jodoh tu cikal tutan sih deh tutan kan deh angbe deh angbe tutan sih ओंखामाबो मोनखांबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय फाथो मैद्रु संदो लोगोफोर फाथो गोखा ओमफ्राय नैबे जाबाय दिंखिया फ्राय लोगोफोर आङो न'आव थांदोंमोन ना ओमफ्राय न'निफ्राय लाबोदोंमोन लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय जोगोनारजों अमा बेदर लोगोफोर अ माय गड आंनि फेभरेट लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय लाथा एम्फौ लोगोफोर लाथा एवगासिनो दं आरोना ओमफ्राय ओंखाम ओंख्रि गासैबो मोनजोब्बाय आं लास्टावहा ओमफ्राय गेसावनो एवबाय आरोना लाथाखौ ओमफ्राय सोरनि फेभरेट लाथा एम्फौआ खोन्थाहरलाय लोगोफोर कमेन्टनि गेजेरजों हेल' लोगोफोर दिनैहाय जोंनि
गामियावहा माने क्लाबनि फांसन प्रग्राम दं आरो बैसागु प्रग्राम दङ दा बेयावनो आं थांगासिनो दङ आरोना लोगोफोर फिसाज्लाखौ बिमायंआ लांग्रोबाय ओमफ्राय दा आङो हाखु दाखुनो थाबायलांगासिनो दङ आरोना लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना मा मा देखायनो हायो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय रायलायनायानो माबा जाया जालायलांबाय हा लोगोफोर बिराद गरम हाय लोगोफोर उपाय गैया नै बेलासि दायो 4टा 5टासो जाबाय आरोना जों दायो थांगासिनो आं हारसिं थांगासिनो जोंनि गामिनि लामाखौथ' आं सिगांनि ब्लगफोराव देखायखाबाय थायो नै बाथौ मन्दिरा नै बेनो सिगांनि भिडिअफोराव नुखाबाय नोंथांमोना ओमफ्राय नैबे बे जोंना नैबेथिं गालि हाबलाङो आरोना बेयाव लामा दङ बै ससेयाव आं जोंहानि न'आ ओमफ्राय बे मेसेंनि माइ गायदों बेबायदि आरो खावलायहरदों साखाफारा जाना थानांगौ जोङो जागायनाय जासिगोन बादायहोनाय जासिगोन आरो दामग्रा देग्रा दख'ना गानबा दामग्रा देग्रा नोंथांमोनखौबो दख'ना बियो साखाफारा जाना थानो थाखाय खावलायहरनाय जाबाय इखौ गाननो नैबे आरो नै जा स्राया स्लेट स्लेट थांलायबाय आरो गिबियावनो फरायनायनि हाबरखौ deh bara manusia dia